खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे मिथिनो गोनां खौरां। थारैनो मुलुगाव थामथि मुलुग दावहाया जामारगोन नामा? वेनेजुएला बायदि लोरबां एबा फिसा हादोरखौ आमेरिका बादि बुहुमनिनो गोहो गोरासिन हादोरा गाग्लोबनायनि सायाव मुलुगावनो गोख्रों फिनजाथाय सोमजिदों। फारसेथिं वेनेजुएलाया आमेरिकानि हेंथायै थोंजों दावहा नांनो साहस खालामा, नाथाय जुदि दावहाया जामारोब्ला आमेरिकाया वेनेजुएलाखौ माखासे सेकेन्डनि गेजेरावनो फोजोबस्रांनो हागौ। गंनैबो हादोरनि मिलिटारि गोहोखौ लानानै मोनसे रिपर्टआव फोरमायथिदों दि मख'नो गोनां बाथ्रा दि वेनेजुएलायाव आमेरिकाया मिलिटारि गाग्लोबनानै हादोरगिरि निकोलस मादुर' आरो बिनि बिसिखौ खादों। गाग्लोबनाय समाव आमेरिकानि गोजौ थाखोनि डेल्टा फर्सआ खालामदोंमोन। बे जाथायनि उनाव मुलुगनाङैनो सोंथि सिखांदों दि जुदि बे दाङाबाजिया आबुं दावहायाव महर लायो अब्ला वेनेजुएलानि रौनिया हानजाया आमेरिका बादि गोहोगोराखौ माबोरै हेंथा होनो हागोन। रिपर्टनि बादिब्ला आमेरिकाया मिलिटारि गोहोनि बेलायाव सेथि मासियावनो दं। वेनेजुएलाया 50थि मासियावसो दं। वेनेजुएलानि हाथियार दैग्रा हानजाफोरखौ नेशनेल बोलिवेरियान आर्म फोर्स होनना मिथिनाय जायो। बे गोहोखौ गुबैयै हादोरनि इसिङारि रैखाथि आरो सोरखारनि दिदोमथिखौ लाखिनो थाखाय दानाय जादोंमोन। आथिखालाव बेनि सांग्रां रौनिया गोहोआ 1,50,000सो जागोन होनना साननाय जादों। वेनेजुएला एयार फोर्सनि आखायाव गासै गं 229सो बिरखंफोर दं होनना मिथि मोनदों। बेफोरनि गेजेराव बांसिनानो गोजाम रासियानि मडेलफोर जेरै SU-30 Mk2 आरो गोदान मुगानि स्टेल्थ फाइटार जेट आरो एडभान्स एयार डिफेन्स सिस्टेमफोराव गोबां फारागथि दं। बे बिरखंफोरखौ गोदान मुगानि मिसाइलफोर आरो थि अख्रां गाग्लोबनायनि बेरेखायै खम गोहो गोनां होनना साननाय जायो, नाथाय आमेरिकानिखौ नायोब्ला गोबांथार फाराग दं। बिटिसिनि खुंगिरि एबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया क'क्राझार बिबि इन्जिनियारिं कलेजाव गार्ल हस्टेल लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। 2026 मायथाइयाव मावफुंनो लानाय बिथांखिफोरनि सायाव हाग्रामा महिलारिया बिबुंथि लाखिदों। दतमा दासा स्टेडियाम लुफुंनो थाखाय 15 कौटि रां होगोन। क'क्राझार KDSA स्टेडियामनि थाखाय 20 कौटि। डक्टर भुपेन हाजरिका मेम'रियेल पार्क लुफुंनो थाखाय 30 कौटि। उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट लुफुंनो थाखाय 150 कौटि रां आरो बिर सिलाराय दिबस फालिनो लोगोसे 14 कौटि हमनाय जादों होनना हाग्रामा महिलारिया फोरमायदों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 21थि जथुम्माखौ 4 जानुवारि 2026 खालाराव दिनै सानसेनि हाबाफारिजों दांतलनि निलिबारियाव गाजा गोमजायै खुंफुंनाय जाबाय। बे जथुम्माजोंनो लोब्बा लाखिनानै बर' बिजोंनि हालोद आरो इयुन आयदानि सायाव लानाय सावरायमेलाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियावनो बिथांजों लोगोसेनो बाहागो लाबावो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप बर', गाहाय नेहाथारि डक्टर रेडियान नार्जारी आरो बिथांनि मावथि फारिया बिथांमोनाबो बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ गाजा गोमजा खालामो। 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस दोलोआबो खुंथायाव थानाय बिजेपि दोलोनि समान समानै दावहानि थाखाय थामहिनबा राजखान्थि गेलेनो थाखाय साखाफारा खालामगासिनो दं। आसामनि थाखाय दाफुंजानाय स्क्रिनिं कमिटिनि सोद्रोमाफोरा चौधरी शंकर, उलाका, इमरान मसुद आरो डक्टर सिरिवेल्ला प्रसाद। दिनै केरेला, तामिलनाडु, पन्डुचेरी आरो सोनाब बंग'नि थाखायबो स्क्रिनिं कमिटि दानाय जादों, जेराव एसेम्ब्लिनि बिसायख'थिबो जानो गोनां दं होनना मिथिनो मोन्दों। केरेलानि थाखाय मसुदुन मिस्त्रिखौ मासिगिरि महरै लानानै स्क्रिनिं कमिटि दानाय समावनो सोनाब बेंगलनि थाखाय BK हरि प्रसाद आरो तामिलनाडु आरो पन्डुचेरीनि थाखाय TS सिंह देबखौ मासिगिरि महरै लानानै स्क्रिनिं कमिटि दानाय जादों। सोनाब कार्बि आंलंआव जानाय हिंसायारि जाथायाव पुलिसआ गुलि गावनानै बुथारनाय लिनस पांनि न'आव कार्बि आंलं जिल्ला छात्र परिषदनि खौसेथि हानजाया नुजाथिदों। आफादनि मिरु आफादनि खौसेथि हानजाया लिनस पांनि न'आव थांनानै दुखु मोननाय नखरनिसिम दुखु मोननाय फोरमायदों आरो बे जाथायखौ जोबोद दुखुनांथाव होनना फोरमायनानै गांसे दुखु लाइजामबो गथायनानै होयो। फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बिजेपि सोरखारखौ सोंखारिनानै बुङो दि बेबादि हिंसायारि जाथाया आसाम सरकार एबा कार्बि परिषद सोरखारा हारि, हा आरो मोनथायनि रैखाथिनि थाखाय सुबुंदारारि आबदबजों खुंजानाय सोमावसारनायनि फारसे मेगन खोमानायनि जाहोनावनो जानो हागौ आरो बिथांमोना बिजेपि सोरखारनि सायाव दायनिगिरि खालामदों। बावैसो सिगां बे आफादा बेदखल खालामनायनि आयदाजों सोमोन्दो थानाय दाबिफोरखौ सोरखारा थाबैनो सुफुंनांगौ होननानैबो बिथांमोना दाबि दैखांदों।
गोदान बोसोरनि जागायनायाव काचारनि लखिपुरनि आनारस आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां फैदों। लखिपुर ब्लकनि मारकुलिन ओनसोलनि आनारस आबादारिफोरा दा आनारस फाननायनि थाखाय जिंगासिनांगौ गैया। मानोना मारकुलिनाव बोसोरफ्रोमबो दिहुनजानाय लाख लाख गोथाव आरो आनारस फिथाइखौ आथिखालाव गुबुन गुबुन आदबजों दिहुननानै हादोर आरो हादोर गेजेरारि थाखोआव दैथायहरनो हायो। मख'नो गोनां नीति आय'गआ काचार जिल्लायाव आबादारि एबा मावदांसा आरो अरायथा जिउ खुंनायाव मख'जाथाव जाफुंसारनाय लाबोनो हादों। मिरु सोरखारनि बे फसंथाना जिल्लानि लखिपुर ब्लकनि थाखाय लखिपुर लाथिख' नाइन नालिस इनोभेशन बिथांखिनि सिङाव 1.64 कौटि रांनि जर'खा अनसुंथाइखौ गनायथि होदों। बेनि अनगायैबो बे अनसुंथाइखौ आकांक्षी जिल्ला आरो आकांक्षी ब्लक हाबाफारिनि सिङाव होनाय जादों। मख'नो गोनांबावदि बे अनसुंथाइजों लखिपुराव गोदान मुगानि लाथिख' आनारस दिहुनथाइ मिरु गायसनगोन। लोगोसे बे मिरुखौ गायसनखांनायनि उनाव आनारस प्रसेसिं खालामनायाव गोदान आदब बिरोंदामिननि बाहायथिनि गेजेरजों रोंगौथि जौगानाया जायगानि आबादारिफोर, आइजो गावसुंथा हानजाफोर आरो साख्रि गैजायै लाइमोनफोरनि थाखाय गोदान थांना थानायनि राहा आरो साख्रिनि खाबुफोर सोरजिगोन। बेनि अनगायैबो आनारस दिहुननायनि उनाव आद्रा थानाय बाहागोफोरखौ ओरैनो गारनो नाङा, नाथाय बेनि सोलाय बेसेन दाजाबदेरनाय दिहुनथाइ सोरजिनायाव बाहायनाय जायो। बेखौ थि खालामनो थाखाय मोनसे इनोभेशन हब गायसननाय जागोन। बेनि उनाव आनारस फिथाइखौ थाबैनो फाननायनि सोलायै जुदि आबादारिफ्रा प्रसेसिं खालामनायनि गेजेरजों जाम, जेलि एबा गुबुन गुबुन मुवा बानायो अब्ला बिसोरनो नांगौ रोखोम बेसेन मोनगोन। मख'नो गोनांनि जायगानि एमएलए आरो मन्त्रि कौशिकराया फैगौ दान मोननैनि गेजेरावनो बे बिथांखिनि खामानिखौ जागायगोन होननानै फोरमायदों। बे बिथांखिनि थाखाय लखिपुर ब्लकखौ सायख'नायनि थाखाय मन्त्रि बिथाङा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीखौ साबायखर बावदों। काचार जिल्लानि कमिशनार मृदुल यादवआ बे हाबाफारिखौ बरायनानै बुङो दि बे अनसुंथाइआ जिल्लानि आबादनि थाखाय मुलाम्फा जागोन। 2025खौ बिदाय होनायजों लोगोसे 2026 गोदान बोसोरखौ मिजिं लानानै बरायदों। थामहिनबा गोदान मिजिं लानानै बरायनायखौ नुनो मोन्दों। गुबुन गुबुन गोजां बोथोरनि गुसुखौ नेवसिनानै गोदान बोसोर फालिनो थाखाय सुबुंफोरा गोसो गुदुंजों ओंखारबोगासिनो थादों। बेबायदिनो गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसे गासै रायजोनि गोबां दावबायारि थावनिफोराव दावबायारिफोरनि ज' जानायखौ नुनो मोन्दों। बे खेबाव गोदान बोसोरनि समाव नोगोरनि मोनथाम जायगा गोदान दावबायारि गोसो बोनो हादों, जेराव जाय थावनिफोरा जादों उजान बाजारनि ब्रह्मपुत्रनि रुगुङाव बावैसो बेखेवजानाय सती राधिका शान्ति उद्यान, बर'गावनि शहीद स्मारक आरो सनापुरनि जुबिन खेत। बे मोनथाम थावनियाव रायजोनि गुबुन गुबुन बाहागोजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोफोरनिफ्रायबो दावबायनायखौ एबा दावबायारिफोर जमा जाफैनायखौ नुनो मोन्दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।